ओंखारखांनायफ्राव डिस्टार्ब खालामबा हेल' दिनैबो खाफाल गोबावबाय लोगोफोर खाफाल गोबावबाय दिनैबो बेरायहैनो मोनबावसिगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय जों दिनै नै थेङा थांनायानो माबा नाङालै नै बमा गलांग्राया थ' आसलखौसो देखायनो मोना नामा बेखौ देखायनो मोनो नै बेलाय थें लामाया अन्थाइ गिदिर अन्थाइ बल्डार दा अन्थाइ बल्डारनो दा खाथियाव देखायगोन र' गोलाव खै किल' अबाय जोबहैयोलै बे खै किल'मिटार जागोन 10 किल'मिटार मालाय थें खारग्रा लोगोफोर बियो बेजों थें खारलाङो मैसो नै बिदि गिदिर जाबथारनाय आरो थें खारग्रा मा बास फैदोंलै दिनै माथो रबिबाराव फैबाबो रबिबाराव नुयो बे बाजारखौ नों मालाबा फैबा नुयो नामा हाब 50 थाखानो माथो बेवलाय माबायदि 50 थाखानि जिमोन बियो मा दाव इयो मा दाव बिलाय नाहर मोखाङाव थांखो मावजियाबो नै दांहरथारसैना आयौ ए बाबा खुसेरगोनाय लोगोफोर 13,000नो बियो जरि मानैजों 13,000नो मा दाव नायलाय 13,000 होनदों ओइ दाव ओरै एसे नाहर मा दाव नै सोरबा नुफेरबाय नामा आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों मोखानो अहा ओइ हेल' मा दाव मा जाथो थायो हेल' ओइ मेगनानो होथेजोब्बाय मा दाव थायो ओरै नाहरबाय नै मा दाव थायो मानैजों 13,000 आं सानखादों ओमफ्राय दाउफोर दं जि बुरजा खेखे खाखा एन्जर 280 गथा आच्छा सुआबो ओरैनो 280 गथा केजि 280 जोंथिं 400-500नो मिथिगौ बैलाय मा खाटारनाक ओइयो खाटारनाक नङालै बेदर गोसोम दाउनो दाउ मासे लाबाय
3 किलो नै लोगोफोर बेसां दाम बेटारिया नायलाय नाय बेसां दाम गोलैलांगोन ओरै फै कौन सा 2 किलो जानो हाया दामथार फैफिनबाय जोङो हाथाइनिफ्राय मा लाबोगोन जों देखायसिगोन अबाव एरायनांगौ जोंलाय ओमफ्रायलाय ना होमबा थां गावगाबागाव खिरखिजों थें लामाया बेनो अन्थाइ बल्दार जाबनाय आरो मालाय आरामनो सिसि ब्लक नङा लोगोफोर सिसि ब्लकआ ओरैनो गेब्लेगोन अन्थाइथार बियो माने नायनो मोजां नुयो ओमफ्राय गारि सालायनो हाया ओरै जोङो गारि फिसाफ्रा मालाय बैथांनि स्पेसियेल बानायनाय थाबायनानै देखायबालाय एसे साबसिन नुगौमोन आरो ओमफ्राय जोंना पाइलटआ जाबाय आरो लामा ना बेखायनो थ' मैया मा लाबोखो नोंथांमोननो देखायनोसै आङो हिन्जावफोरनि मा होनो आइजें हिन्जावफोरनि आइजें हिन्जावफोरनो नांनाय आइजें बा बेदरसो लायनो थांदोंमोन आरोखि फिसालाया होनबाय माने बिफाया सोंबाय आरो बाबा मा जागोन बोरमा ना दाउ होनबाय ओमफ्राय आंनि फिसालाया बोरमा जागोन ओमफ्राय बोरमा जानो होननानै थांबाय आरोखि लायनो होननानै ओमफ्राय मा जाखो बोरमायाथ' जि दामलै 800-900 थ' ओमफ्राय बोरमा बेदरखौ गिनानै दाउखौनो लाबोबाय दाउआ जोंनिथिं जि दाम ओमफ्राय बिसिथिं बेसेबां ओमफ्राय 280 ओमफ्राय मा लाबोखो देखायनोसै ओरैनो जास्ट माने बर्तन दखानमोन आरो खाथियाव माइरं दखाननि खाथियावनो बर्तन दखान दंमोन आरो मेनला ओमफ्राय होमबाबो ओरैनो आं होनबाय आरो थेमासो नांगौमोन आंनो थेमा फिसा 10 थाखा 20 थाखानि होनबाय ओमफ्राय लादो होनबालाय होनबाय आरो बोराया ओमफ्राय लादो होननानै मा जाखो 10 थाखा 20 थाखानि बहा मा लाबोखो नायलांबानो जाबाय आगोलाय आंनाव बिदि थेमाफोरा बिराद दंमोन ओमफ्राय खस्थ' जायो लांलाय लाबोलाय खालामबा माने गारथावाबो दोनथावाबो बिदि जायो ओमफ्राय आङो गारजोबबोबायानो फ्राय ओमफ्राय दा गोनां जादों आरो माने मोस्रोम आरोखि मोस्रोमानो सुजि खेवनानैबो दोननो हाया माइरं खेवनानैबो दोननो हाया आथा खेवनानैबो दोननो हाया रायज्लायबाथाय मा रोदा ओंखारलायो आंना ओमफ्राय बेखौ लाबोबाय ओमफ्राय जि दामनि गस्ला गानहोखायो जोंहा गथ'फोरनो थाइसे थाइनैनि गानहोआ दे बिराद दामनि थ' नै गांसेयावनो 1000 लादों जोंहा सस्ता मस्तानि गानहोआ दे दामि गानहोथारो ओरैनोसो होनदों लोगोफोर 100 थाखानि जि मोजां जियाबो 100 थाखानि बायदि माबाया आरो माबा गाज्रि नामा 100 थाखानि ओमफ्राय जियाबो मोजाङानो एसे बोरैबाखौथ' आं गानहोखाया माने कालार सालार नाया खिन्थु जिया मोजां जानांगौ बैसोर बायदिनो ओमफ्राय बाबानो बे 100-100नि मोननै लाबोबाय जेबो गाज्रि नङा लोगोफोर 100 थाखानि ओमफ्राय दामिनि गानहोआ आङो फिसालानो लाबोबाय नालाय फिसाजोनोबो लाबोखासिगोन ना होमबा माने मामिनिखौसो लाग्रोदोंमोन आरो मामिनिखौसो 150नि जियाबो मोजांथार ओमफ्राय 150 थाखाखौनो बारासो मोनबावबाय आंना ओमफ्राय जियालाय मोजांथार आरो बेफोरबायदि एभेलेबल मोजां मोनो जिफोरखौ जानला मानला गोसोबायदि नागिरबानो मोनो बिसिनिथिं बेखायनो आं एसे मोजां मोनो आयै माथो जिनायसो दङ फिसा जिनाय दङ नै दे जेबो नंला गानसाबदो
गानलाय मामि हामगोन नामा गाननायनाय आं नोंखौ देखायाना दखानाव खिथाया जायो हामदो र' बाबा फेनबो चिकचिं गानदों फेन चिकचिं गाननानै माबा लुज जादों स्टिलनि दाख्लै गिलासाव दाख्लै नङा बेसेबा बोसोर जाबाय आयौ हा मोजां नायनानै लाबोबानो जायोमोन आंबो एसे गारायसो दङ नै जलथाय माबा नालाय ओमफ्राय बेबो 3 नाम्बार आरो टिं टिकि टिं टिकि माने बैजा माबा माबि ओंखारबाय थानायखाय बिदिखौनो आं गोसोआनो बिदिसो जाखादोंमोन मालायबा नांलायबा बुलायबा बोरायजों खामानियाव होगोन बियो ओंखाम संनायफ्राव डिस्टार्ब खालामबा हा मानो नायनानै लाबोआसै आंलाय बेखौलाय मोजांखा दस्राखौसो नायदोंमोन नालाय 5 नाम्बार ओमफ्राय सरि 4 नाम्बार ओमफ्राय 1 नाम्बारखौ नायदोंमोन आरो ओमफ्राय 1 नाम्बारा बे सिननिफ्राय एसे ओमफ्राय बियो 350 लादों खोमा बे 350 लादों खोमा ओमफ्राय मोनसे दंबावो बे बुस्थुखौ जे एलुमिनियामनि बेबो 350 खोमा 350 बेसेबां जाखो 700 एसे दमसा जाबाय आरो दमसा ओमफ्राय जोंहा नांगौखिनिखौ रोंजोबो ओरै नाहरदो खुलासि लुबैबा खालामो नों माथो मामि मालाबाबो लुबैफेरा बेलाय टाइमनि हो खानायबो जाबदि जुबदि थायो बिमा बायदि एसे बिमायाबो गोसोबा देलायो गोसो गैयाबा थायो नालाय ओमफ्राय बेबो बिदिनो थायो जेरावबो थाङा न'आवनो थाबाय थानाय नालाय ओमफ्राय रायलायनायाबो बिदिनोसै हमवर्क खालामदोंनो खुनुरुखुम जबरदस्तिथार लाजियो आरो माने लाजियोना बायो बेफोरबायदि सोरबा सोरबा शक जायोना उन्दैयासो आसलथार आंनि होनलायो बियो माथार ओमफ्राय दैयानो फुङाव फैला जाग्रा जाबाय मा जाखो बेलासियावसो खामानियानो मावजोबो दा ओंखाम ओंख्रि संनोसै मालाय प्रमसन लागायलायबायनो सोरहाबा नै मोनजालायबाय जोंहा बिदिनो मोनजाबाय थाथों नङा होमबा प्रमसननि मेथाइ जाग्राफ्रा नै मोनखांलायबाय बुरैनानै दाउ आलु ओमफ्राय मैया लाबोनाय 100 बेसेबांबानि माइरंखौबो संबाय एसे गोलाव नै थ' मावनो रोङा दांनो रोङा गायनो रोङा फुनो रोङा बिदि गोलाव गोलाव माइरं मोनजाबाय थाबा ना होमबा बोराया लाबोलायबाय थाइजौ बाल्थिंसे दा दिनै ना इखौबो लाबोबायहाय मिन्थावथावथार आंनि बोराया बे फिसाखौ मानो लाबोखो नोङो ओमफ्राय इहा फिसाजाद आरो दाख्लैफोरनिया गिदिर गिदिरमोन आयौ बे फांबैसेनि लाबोलाबायखो गोमोनबाथ' गोथाव जाथारगोन इयो फोमोननो लाबोदोंनो लोगोफोर एसे मोनहां जाखाबायबो इसोरबो गथ'फ्राबो जाफायोल'लै हामगौ थां गोखैफोरखौनो बाखांखांनो गोखैफोरखौ जानो हामा गथ'फ्रा दे बे गोखैखौ जायाबाबा आथिं हाथाया 1 2 3 बोरै नोंथांमोननो देखायहरनानै थानो हागोन दे आङो नै बोरै थानो हागोन बबाव मोनजाबावो बिदि बे दिनैनि ब्लगा एसेनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थेंक इउ फर वाचिं बाय बाय